आसुरित मानसिना बियो खेमफ्राया आसुरित बुन्दि मानसि बियो साला आंनि हौवाखौ बराय बियो मुहुनि होनानैसो लादों बियो मुहुनि होनानै खालाया लादों बियो बे मुहुनि होआबा आंनि हौवाया मा दिनैसिम मानो बेखौ फाग्ला जाबाय थानो हानोमोन बेनिफ्राय बे खेमफ्रायनि नामखौ लाना बुंगासिनो बे मुहुनि होआखै मानो होदों मानो बिदि फाग्ला जादों आंनि हौवाया मानो फाग्ला जादों खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे हमनो हाखाबाय जानांगौ दायो फिन खेबसेबाव रन्जयनि बिसिया सानु खेमफ्रायनि सायाव माखासे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों थ' बे बाथ्रा बुंनायखौ लानानै सानु खेमफ्राया मोनसे पस्ट होनानै फोसावनाय नुदों जे माखासे नंखाय खोथाफोरखौ ससियेल मिडियायाव रन्जयनि बिसिया फोसावगासिनो दं होननानै माखासे रेकर्डफोरखौ आं जुदि हगारोब्ला लाजिनो गोनां जागोन होननानै बिथाङा फोरमायदों लोगोसे बिथाङा अननानै बुंदों जे गावनि बागै भिडिअ बानायनांला होननानै थ' रन्जयनि बिसिया मा बुंदों बिथांनि सायाव नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअ नायनानै लाग्रोदो। खुलुमबाय रायजोफोर दिनैहाय आङो बे निउस हगारनायाव निउस हगारनायाव इउटुबाव आं नुदों नालाय दा बे नुनायखौ होननो सानदों आरोखि ना माने बे रन्जयनि रायलायनाय कन्टेन्टखौहाय भिडिअ लानानै बे रायलायदों नालाय रेकर्डिंखौ हगारनायखौ बेखौ आङो खोनानानै आं दा रायलायनो सानदों आरो बे खोथाखौ माने जोंना रन्जयआ नोंखौनो रायलाय जानांगौ माने आंबो सन्देह साननानै आं लाबाय थाखायोमोन माने आङो हौवानाव आङो सोंबाबो हौवाया मोजां खोन्थाखाया नालाय दिनै आङो बेजों रायलायनायखौ नुनानै आं सैथो सानबाय आरो आंनि गोसोआव बे खोथाखौ आं साननानै लाबाय थाखायोमोन आरो खेमफ्रायाबो एसेबां बेबायदि गोहो गैया होननानै आं सानखानाय आंनि हौवा रन्जयआनो देखायनो हायाखै जेबो खालामनो हायाखै लानो हायाखै आरो बे खेमफ्रायालाय बोरैहाय बेबायदि बेनाव इसेबां थाखा थानानै बोरै बिदि सोरजिनो हाखो बोरै बिदि खालायनो हाखो बोरै बिदि लामा देखायलांनो हाखो आं बेखौ सानदों आरोखि ना रायजोफोर आसुरित मानसिना बियो खेमफ्राया आसुरित बुन्दि मानसि बियो साला आंनि हौवाखौ बराय बियो मुहुनि होनानैसो लादों बियो मुहुनि होनानै खालाया लादों बियो बे मुहुनि होआबा आंनि हौवाया मा दिनैसिम मानो बेखौ फाग्ला जाबाय थानो हानोमोन हायामोन आंनि हौवाया दिनै बिनि नामखौ लायै लायै मानो बिदि कन्टेन्ट लानानै हगारबाय थादों बे खेमफ्रायनि रायजोफोर खुलुमबाय बे खेमफ्राया दिनैसिम आंनि हौवाखौ खेमफ्राया मुहुनि होआखैबा बिनि नामखौ लानानै मानो कन्टेन्ट हगारबाय थानो मोननांगौ आंनि हौवाया दिनै समाजाव मोजां मथन मिमांसाखौ आंनि हौवाया दाबो बिनो रोङाखै आं बेखौ बुंहरगासिनो दङ मानो बिनो रोङाखै होननानै दाला दिनैनिफ्राय बे खेमफ्रायनि नामखौ लाना बुंगासिनो बे मुहुनि होआखै मानो होदों मानो बिदि फाग्ला जादों आंनि हौवाया मानो फाग्ला जादों रायजोफोर साननानै नाय नोंसोरो बिनि थाखाय बिसिबां फाग्ला बायदि बुंगासिनो बियो खोथायाबो गुदि गैया बिजौ गैया आरो रायलायग्राखा आंनि हौवायाबो इसेबां बुजिनो हाखाया दिनै आंनि हौवाखौ इसेबां जाम्बा सियान बुरबक नुखानानैसो बे आंनि हौवाखौ बरायनो हादों बियो बे लायाबो बियो बे थाखा फैसा नुनानैसो बियो बरायदों जाफ्लादों बियो मोजांबो मोना बियो आरो गावखौ फैसा बख'नानै जानो थाखाय बियो मुहुनिबो होदों आरो गावखौ गारनो हायैनि थाखाय गोसोखांबाय थानो थाखाय बियो मुहुनि होदों रायजोफोर आंनि बुंनाया सैथो आं ओरैनो बुङाखै आं नंगौसो होनदों रायजोफोर खुलुमबाय।